जोंनि बिटिसिनि बारग' डिपुटि चिफ मानगोनां गबिन्द बसुमतारी सारनि बुंनाय मोनसे बाथ्रा जे एनडिबिनि फाउन्डार मानगोनां रन्जन दैमारी सारजों लोगोसे जाय मानगोनां एनडिबि ब्रादार्समोना दिनैसिमबो जोबथेसालियाव थानो गोनां जानानै फैदों थांनाय 2020-27 जानुवारि बिटिआर पिस एग्रिमेन्ट खालामखांनायनि उनावहायबो बै गासैखौबो जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनांगौनि बाथ्रा दिनैसो बिसायख'थि खाथि सौफैनायखाय दिनैसो बै मानगोनां एनडिबि ब्रादार्समोनखौ मानगोनां रन्जन दैमारी सारखौ जेलनिफ्राय उदां खालामनांगौनि बाथ्रा बे थांनाय 5 बोसोराव मबे खनाखैजा उन्दुस्रिना दंमोन फिन खनसेबाव साफ्रोमबो मानगोनां रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोनखौ आंनि नैबे गोदान भिडिअ बरायना लाग्रोनाय जाबाय। बिटिआर पिस एग्रिमेन्टनि गेजेरजों मानगोनां गबिन्द बसुमतारी मानगोनां रन्जित बसुमतारी बिथांमोना जोंनि बे बिटिसि काउन्सिल गभर्नमेन्टखौ 5 इयार्स सामलायनो दैदेननो खाबु मोनदोंमोन आरो बिथांमोननि 5 इयार्स बिटिसि काउन्सिल गभर्नमेन्ट दैदेनबोनाय समाव जास्ट फर बिटिआर एग्रिमेन्टनि दफाफोरखौ मावफुंनांगौनि थाखाय जोबथेसालियाव थानाय बै मानगोनां एनडिबि ब्रादार्समोनखौ जेलनिफ्राय उदां खालामनांगौनि थाखाय गोबां रोखोमनि गोबां बाथ्रा बुंनानै पलिटिकेल क्रेडिट लाबोनायखौल' जों नुनो मोन्दों। नाथाय जोबथेसालियाव थानाय बै मानगोनां एनडिबि ब्रादार्समोनखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनाय जोङो नुनो मोनदिया। एनडिबिफोरनि A to Z जेंना जेथोफोरखौ सुस्रांना होनायजों लोगोसे नांनानै थानाय दाय दन्द'फोरखौ फोजोबस्रांना होनायनि थांखिजों बिटिआर पिस एग्रिमेन्टखौ खालामनाय जादोंमोन आरो बे बिटिआर पिस एग्रिमेन्टखौ एग्रिमेन्ट खालामनायनि बेसेबांबा सिगाङावहाय बे बिटिआर पिस एग्रिमेन्टनि गेजेरजों माबे इम्पर्टेन्ट बाथ्राफोरखौ जों लिरनानै बे पिस एग्रिमेन्टखौ खालामनानै लाबोनांगोन बे गोबां रोखोमनि माखासे इम्पर्टेन्ट बाथ्राफोरखौ लानानै सावरायग्रोनाय जादों। नाथाय अब्लाबो बे बिटिआर एग्रिमेन्टनि MOSनि 9.4 क्लसाव थानाय जा हाइनियास आरो नन हाइनियासनि बाथ्रा जाय मानगोनां एनडिबि ब्रादार्समोनखौ लानानै बा एनडिबिनि A to Z जेंना जेथोखौ सुस्रांना होनायनि थांखिजों बिटिआर बायदि मोनसे पिस एग्रिमेन्टखौ खालामनाय जादोंमोनब्ला मानि थाखाय फिन आरोबाव एनडिबिनि मुङावनो हाइनियास आरो नन हाइनियास दायखौ मोननै बाहागोआव राननानै लाना फैनाय जादों। बे बिटिआर एग्रिमेन्टनि 9.4 क्लसाव हाइनियास आरो नन हाइनियासनि जायगायाव बेखौसो लिरना लाबोनो हानांगौमोन आरो लिरनानै लाबोनांगौमोन जे जेसेबांखिनि एनडिबि केडार्सफोरनि मुङाव हाइनियास आरो नन हाइनियास दायफोरा कानेक्सन जानानै दङ रेजिस्टार्ड जानानै दङ बे बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों गासिबो सुस्रांजाजोबनांगौ। नाथाय जों उल्थासो नुनो मोनदों हाइनियास आरो नन हाइनियास मोननै बाहागोआव राननानै लाबोबाय। बिटिआर पिस एग्रिमेन्ट खालामनायनि सिगां एनडिबिनि जेंनाया सुस्रांजायैखौ मानगोनां प्रमद बर' बिथांमोना मानगोनां गबिन्द बसुमतारी बिथांमोना मानगोनां रन्जित बसुमतारी बिथांमोना रोखा नुदों आरो बे बिटिआर पिस एग्रिमेन्टनि गेजेरजों एनडिबिनि फाउन्डार गायसनगिरि मानगोनां रन्जन दैमारी साराबो उदां जाबोयै माखासे बाथ्राफोरखौ बिथांमोना रोखा मिथिखादों। नाथाय मिथिसेयावबो बिखा बुनानै बिखा फोरदानानै बे सेन्ट्रेल आरो स्टेट गभर्नमेन्टनि सिगाङाव मानो बुंनो हादिया जे बे बिटिआर पिस एग्रिमेन्टनि गेजेरजों एनडिबिनि फाउन्डार मानगोनां रन्जन दैमारी सारजों लोगोसे जोबथेसालियाव थानाय जेसेबांखिनि एनडिबि केडार्सफोर दङ आरो एनडिबिफोरनि मुङाव नांनानै थानाय बै दाय दन्द'फोरा जुदि सुस्रांजायाब्ला बे बिटिआर पिस एग्रिमेन्टआव जोङो साइन खालामा सिगनेचार होआ होननानै बिखा बुनानै बुंनो हानांगौमोन। जोबोद दुखु गोनां बाथ्रा आरो स्पेसियेलि मेजरलि मानगोनां गबिन्द बसुमतारी बिथां मानगोनां रन्जित बसुमतारी बिथांमोनखौ जों बर' माहारिनि थाखाय गोलाव सम दावहा नांबोनायखौ जों जेब्लायबो बरायगोन जों जेब्लायबो सनमान खालामगोन। नाथाय बिटिआर पिस एग्रिमेन्टनि माखासे नुथायफोरखौ जों जुदि नोजोरथि होनानै बाथ्रा बुंनो थाङोब्ला आं जुदि मानगोनां गबिन्द बसुमतारी बिथांनि जायगायाव थानायमोनब्ला आं जुदि मानगोनां रन्जित बसुमतारी बिथांनि जायगायाव थानायमोनब्ला बे थांनाय 2020-27 जानुवारि बिटिआर पिस एग्रिमेन्टनि उनावहाय बे बिटिसि काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमाव आं मालाबाबो सासे पलिटिकेल लिडारनि जायगाखौ लायामोन। मानि थाखाय मिथिगौना जाय बिटिआर पिस एग्रिमेन्टखौ एनडिबिखौ लानानै स्पेसियेलि खालामनाय जादों आरो बे बिटिआर पिस एग्रिमेन्टनि गेजेरजोंनो एनडिबिनि गायसनगिरि फाउन्डार मानगोनां रन्जन दैमारी सारा जोबथेसालिनिफ्राय उदां जानो हादिया उदां खालामजादिया
अब्ला दिनै मानगोनां गबिन्द बसुमतारी बिथांमोना मानगोनां रन्जित बसुमतारी बिथांमोना गावसोर माबोरैहाय गावसोरनि सुबिदा बादिखौ लानानै बे बिटिसि काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमाव आगान होफैखो माबे बिखाजों आरो 5 बोसोर बिटिसि काउन्सिल गभर्नमेन्टखौ गावबा गावनि पलिटिकेल केरियारखौ गोख्रों खालामनांगौनि थाखाय गावबा गावनि पलिटिकेल पार्टिखौ स्ट्रें खालामनो थाखाय एनडिबिफोरनि इस्युखौ लानानै बाथ्रा बुंबोनायजों गोलाव सम नुबोबाय नाथाय जेरै प्रब्लेम बे प्रब्लेमा माइरं गरसेबो सेन्स जादिया सोलायनाय जों नुनो मोनदिया मानगोनां रायजो राजा नोंथांमोना मोनसे बाथ्राखौ गोसोआव दंना जेराव थांनाय 2025 बिटिसि बिसायख'थिनि समाव मानगोनां रन्जित बसुमतारी बिथाङा मोनसे बाथ्रा बुंदोंमोन जे बिपिएफ हानजाया जिमान मन्दिर मस्जिद गिर्जायाव थांब्लाबो माब्लाबाबो देरहासार जानो हाया आउट अफ 40 सिट्सआव 32 सिट्सखौनो इउपिपिएल हानजाया लानानै देरहासार जागोन होननानै मानगोनां रन्जित बसुमतारी बिथाङा बुंदोंमोन बेराफारसेथिं मानगोनां रन्जित बसुमतारी बिथाङा मोननै समस्थियाव बाहागो लादोंमोन नाथाय मोननैबो समस्थियाव खांग्रांदों जोबोद लासिंसिंनि बाथ्रा दिनै जायफोर पलिटिकेल लिडारफोरनि पलिटिकेल केरियारा थांनाय 2025 बिटिसि बिसायख'थिनि गेजेरजों डाइरेक्ट लाथिख' महर मोनदों बै पलिटिकेल लिडारफोरा माब्लाबाबो जोंनि बे बिटिसि काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमाव स्टेन्ड जानो हाला मानि थाखाय मिथिगौना गासिबो गावबा गावनि बेबहार गावबा गावनि बाथ्रा बुंनायनि थाखायनो फिनजाथाय महरै जोंनि मानगोनां रायजो राजा आफा बिदा फंबायमोना गावबा गावनि नैबे मोनफा मोनफा बेसेन गोसा पदखौ मोनसे सैथो जायगायाव थुनानै सैथोथिनि महर मुस्रिखौ बेरखांहोदों आरो बेनि गोथां सावगारिया थांनाय 2025 बिटिसि बिसायख'थियावनो रोखा रोखा बेरखांजोबनानै दङ गोलाव सम दावहा नांबोनायनि उनावहाय बिटिसि काउन्सिल पलिटिकेल सिस्टेम आरो जोंनि बे बिटिसि काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमाव बा जोंनि बे बिटिसि ओनसोलाव जोंनि गंसे न'खरनिफ्रायनो गावजों गावनि गेजेरनिफ्रायनो मोनथाम पलिटिकेल हानजा जोनोम जानायाबो साननो गोनां बाथ्रा नाथाय जोंनि बे न'खराव थाखानाय मोनथाम पलिटिकेल हानजानिफ्राय मोनसे पलिटिकेल हानजाया जास्ट फर गावबा गावनि सार्थ गावबा गावनि गोसो सिङाव सुजुखुमानानै दोनखुमानाय जा सिमां हाबिलास थांखि बे बिटिसि काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमाव बे पलिटिकेलि बे थांखिखौ जाफुंहोनायनि थांखिल' रायजो राजानि थाखाय नङा बेनि फोरमानखौ थांनाय 2025 बिटिसि बिसायख'थिनि गेजेरजों रायजो राजा आफा बिदा फंबायमोना स्रा स्रा सावगारि महरै नुस्रा होदों लोगोसे नैबे भिडिअनि गेजेरजों आं नैबे मोनसे बाथ्राखौ फोरमायहरनो नाजागोन मोनफ्रोमबो बिसायख'थि सेराव बा मोनफ्रोमबो बिटिसि बिसायख'थि सेराव पलिटिकेलनि माखासे इस्युफोरखौ लानानै गावजों गावनि गेजेराव दाङाबाजि जालायनांगौनि जेबो गोनांथि गैया सोरबा सोरखौबा सोरबा सोरनिबा न'आव थांनानै मिनिंलेस दादागिरि खालामहैनांगौनि जेबो गोनांथि गैया आरो बे गाज्रि लामायाव जायफोर जोंनि बर' सुबुंफोरा स्टेन्ड जानानै दङ बे लामानिफ्राय हानायमानि थाबैनो गावबा गावखौ बुजिनानै गावबा गावखौनो सुद्रायनानै मोजां लामायाव स्टेन्ड जानो नाजा रावबो लिडार्सनि सोरबा लिडार्सनि गलाम जानांगौनि जेबो गोनांथि गैया नों नोंनि स्टेन्डार्डआव नों नोंनि स्टेन्डार्ड प्लेटफर्माव थानानै नों नोंनि लामाखौ नोङो सामलायलांनो नाजा गोजोन्थों खुलुमबाय जय बर' हारिनि जय बर' बिमानि